सियाराव जिरायहैनो थाखाय खावलायबाय जायफोरानोखि 50 रांनि खुलुमबाय फुटबल टुर्नामेन्टनि जोबथा गेलेनायनि बेखेवनाय हाबाफारियाव दावबायारि सार बिथांखौ जोङो टुर्नामेन्ट कमिटिनिफ्राय बरायनानै लागोन सार बिथांखौ जोंनि बरायनायखौ नाजावनो थाखाय गुरै खावलायहरबाय आरो बिथांखौ खुगा लाइसि बेखेवगोन जायगासिम बरायनानै लाबोनो थाखाय डिमाकुसि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि बोसोनगिरि आदा मनज बसुमतारीखौ बुंबाय Pernah, bekas mak kalam nanti ya, mari. Warm up. Hah? Warm up. Oh, nunggu na. Beji kalam nanti nanti. खुलुमबाय नमस्कार The 27 Bodoland Gallants Gold Cup Football Tournament 2024 organized by Democracy Anshali Committee at 2 Wah, hateng na. and Democracy Sports Association. Sharp kerenggra master. Nang biau फोरोंनायखौ बेसे जाखा जोबोद मोजां आरो जारिमिनारि गेलेग्रासोमोन नंगौ फुटबल गेलेनाय आरो बे गेलेनायनि दिनै जोबथा सान जों बयबो मिथिगौ আমি সকলোৱে জানো যে এটা সময়ত বড়সকলে সংগ্ৰাম কৰিছিল নিজৰ অস্তিত্ব নিজৰ অধিকাৰ পাবৰ কাৰণে আৰু এই সময় অঞ্চলৰ পৰিবেশ যথেষ্ট সলনি হ'ল Pratap, nanti mau tanda. Ini mani nanggar. Ini mani. दानिया जोङो दिनैनि हाबाफारियाव हाबफैनो हानाय गेदेमा गेलेग्रा फोथाराव बरायना लाबोनो थाखाय गुरै खावलायहरबाय बर' फरायसा आफादनि सुबुं फोनांजाबनि हाथारि सारगोलाव चन्द्र बर' बिथांखौ बेलुन बिरहोगोन बाबुआ बामनो हादोंना फैनो थाखाय गुरै मानसियालाय बिर खालामनो नामायदों माथो बड'लेण्ड स्मल टिग्रार्स एस'सिएशननि दाफोरगिरि चन्द्र ब्रह्म बिथांखौबो बेलुन बिरहोनाय हाबाफारियाव बाहागो हांख्राय हरबाय मानसिया बिर खालामगोन दे मोजाङै बख'गैयै दरं जिल्लानि भलन्टियार फर्सनि
भाइस चेयारमेन सार खगेन बसुमतारी बिथांखौबो बिलन बेर होनो बाबु थाखाय हमनो हादोंना हांखो हरबाय मानसिया बिर खालामगोन नङाबा UPPL-नि नेहाथारि सपन दास एखेरोखो खेल फोथाराव फैखरि फोरनो जनायसो नोंथाङालाय हमनो हादों गुरा नांदों उलुद नांदों उलुद नांदों माथो खालायनाय उदालगुरि जिल्ला बर' थुनलाइ आफादनि मानसिया बे गाहाय खालामगोन नेहाथारि मोजाङै गोरा खुंग्रा दैमारि सार बिथांखौबो गेलेग्रा फोथाराव फैनो थाखाय मानसिया बिर खालामगोन नङाबा डिमाकुसि सोरगोआव हांगोन नङाबा कलेजनि सोरगोआव प्रिन्सिपाल जोंसार खुंगुर बसुमतारी सार बिथांखौबो गेलेग्रा फोथाराव नोंथाङा आदाय मा बुंनो थांगोन दिनै मा मानि खेल स्कुलनि हाजिरा मोननाय अर्गेन एफसि गाहाय फोरोंगिरि सार अर्गेन बिथांखौबो एफसि गेलेग्रा फोथाराव होलायबाय बरायना लाबोनो थाखाय गुरै खावलायहरबाय अर्गेन कारसंकटे बेसन जाय आरो बैयो चिरां सारि दुवार दायो नोंथाङा माइ नों मादों सापर्ट आरो टुर्नामेंट कमिटिर वर्किं प्रेसिडेंट सर केशव शर्मा तेखेरखौ आमार ओमफ्राय बे दाउखौ मा खालामनांगोन मा खालामगोन दाउखौ गोजोन आरो खौसेथिनि डिमाकुसि दख'ना दुलाराय बर' बिर होगोन आरो डिमाकुसि ओमफ्राय एगारनाय जागोन फुरा गेलेमु आफाद बयखौबो आखाइ खबनानै होनो थाखाय गुरै खावलायहरबाय नैजिस्निथि बड'लेण्ड गेलेन्स वर्ल्ड काप फुटबल टुर्नामेन्टनि दिनै जोबथा फाइनाल गेलेनाय हाबाफारियाव गोजोन आरो खौसेथिनि थाखाय फाराव आरो बेलुन बिर होनाय हाबाफारिखौ जों मावफुंबाय बे समाव बे दाउआ मानो थालांखो बे दाउआ मानो थाखाय मानो थालांखो आदार मोनजायाखै आदार मोनजायाखै आदार मोनजाबा खासिगोन आदारखौनो मोजां माराखै ओंखायनो नै दाउआ नै अके सोर मेनेजारालाय अ बिथाङा बे मेनेजार फैसा लाग्रा मेनेजार आरो बे फोरोंग्रा आरो फोरोंग्रा माबायदि गेलेनांगौ माबायदि खालामनांगोन बिथाङा फोरोंग्रा सार बिथाङा जाबाय मेनेजार नै आरो फोरोंनो हायाना मेनेजारा उदैयानो गोदोर ओंखामखौलाय बेसेबां जायोलै सारालाय माथो उदैयाबो लरारा आंखाबो बायनायसै ना जोंहाबो नै आखाया नै MBXT खनसे खोन्था सार बे आसुरखौ मानो गोलाव लानो मोना आसुफोरखौ गोलाव लानो मोना जाहाथे एगेन्स्ट टिमा इनजुर जाया मानो होनबा फुख्लाबनाय जागोन बिदिथ' बेनिखायनो मिथिनो हाबाय हेलो Jersey number 18, Risikir Bromo, jersey number 20, Gewlang Bosumutari, jersey number 7, Provin Bromo, jersey number 6, Coach Didem Hajuari, manager Gewlang Nursery, Physio Dr. Visti Bromo, official Kumar Bosumutari. Thank you. गोजौआव बेट नांगौमोन गाहायाव बेटबाय गायाव जुद्रायबाय माबोरै गावखोले दिनैनि गेलेनायखौ रेफारि महरै दैदेनदों सायखं सरगियारि कोर्ट रेफारि बरुन बर' रिजार्भ रेफारि ननि बर' मेट्स कमिशनार धर्मकान्त राभा थेंक इउ दायो खेलाया सोर हागोन दा बुंनो हायाब्रा भगबानासो मा होयो आंनाथ' गैयालै I am not support I am not support नायदो सोर हायो गोसोमा 1 गल दं आना दं 1 गल आरो गुफुरा मा जायो
Bahirat, Bahirat, Bahirat. Bahirat deh. Bahirat deh, Bahirat deh. 다 서준이가 오르겐디 라바이 에바리 누구나 아브라 오르겐디 라바이 누가 에바리 오르겐디 라바이 에바리 게임가 하바타이 오르겐디 라바이 오호 안토 부나 할라데 시라가 문차 오르겐다 문이잖아 에바리 그치 라스 나이치 에바리 아브라 오르겐디 라바이 라스 에바리 라스 파이널 라스 파이널 라스 너 에바리 다 부나 할라 오르겐 네베 시라가 저거시네 Atun thomi ko phone baik ko thana habatai orgenga der habai oh ha bhai beka bu thana bada orgenga der habai nai de ebar mai thanggasino ebari orgenga jono thanggasino nongo orgenga monniyaw dong singa monseyaw dong ebar bukleba orgenga der hagon nene haba orgenga jin nongo rai khane bungdo orgeng mane orjung nai oh iya or mane orjung khagon khagon ora mane bala or mane or badi jik nongo nai de ma jaiye nai de kona nama ekdom or badi jikha Are be hom na habal ma dagan are ko chibo dong chance mun chelo chan are mun chelo chan da tu wan jana dong tho ebar khanse jute orgenga jute jukai na ibla orgenga der habai oh bhai o me khoi ki dila ba khadang mabrei oma dong jo thema mabrei dong bre gabon jong phabni takai jong jahoga sine no thang oh bhai tin jaya फिसा फिसा अमा आरो फिसा माने 25,000 32,000 मासे जों लाबोदों नंगौ 32,000 जों अमा मासे लाबोदों 25,000 माफा लाबोदों मा जायो ना दे बाहिरात मार ए अमा इने पैसा लाखादों ना मालाय पैसा बेदरनि दे खालामदो दे बुंदो ओइ मोजांसो एबारे मोजांसो 100% मोजां देनांगौनो 100% मोजांसो ना हो मोजांसो 100% मोजांसो ना हो नायदो मोजांसो hospital party kian ha legislative kai mau beter ha oh orgeng do oh ela krosar oh ela wena oh no kaya nu suni ater ha da ma bung thangan मा खामखो नोङो तांना सिगांदो